Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ आरो फिन खेबसे बरायनायखौ बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दं। अब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आं मा खालामगोन। नै लोगोफोर आं चावमिन संनो नागिरदों आरोना, ओमफ्राय बेखौ रुग्रोनानै लानांगौना, बेखायनो आङो रुग्रोनानै लानोसै आरो बेखौ, ओमफ्राय रुखांबासो एवो नालाय ओंखायनो रुग्रोनोसै। ओमफ्राय आंना रुनाया जाबाय, ओमफ्रायो बेखौथ' दैखौ सरग होनांगौना, बेखायनो दै रानहोनांगौना, बेखायनो आं बिदि संनानै दोनखाबाय आरो आं बेयाव दाउदै होगोन नालाय, ओमफ्राय दाउदैखौ एवनानै लाग्रोखानोसै आं सिगाङावनो। बिनि उनावहाय चावमिनखौ सङो नालाय, ओमफ्रायो आंहा दाउदै एवनायाबो जाबायमोन। चावमिन एवनो थाखाय आं थाव हरबाय, ओमफ्राय बेवहाय आङो सिगां पियासखौ हरबाय आङो, ओमफ्राय बेखौ पियासखौ मोजाङै एवगोन आरो, ओमफ्राय पियासखौ बांद्राय खामहोआ आङो। पियास एवनायाबो जाबायानो, बारा खामहोआ नालाय ओंखायनो जाबायानो। ओमफ्राय बानलु एसे होदों आरो, बानलु थाइसे होदों, बाराबो होआखै, थाइसेल'। ओमफ्राय आं बेवहाय माबा टमेट'जों संनाय नायनो नागिरदों आरो माबायदि जायो। ओमफ्रायो टमेट'खौ होनानै आं टमेट'खौबो एवनानै लाग्रोनोसै, ओमफ्राय बेनि उनावसो चावमिनखौ एवनोसै आरो बेवहायनो हरफाखानोसै, एवबाय थानोसै बेवहायनो। बेखौ मोनजासिम एवनानै लाखानोसै, ओमफ्रायो चावमिनखौ हरनोसै। जेबो रुनानै दोनखानाय ना, ओंखायनो ओरैनो एसे एवबानो जागोन आरो। ओमफ्राय बेखौ दा एवनायाबो आंना जाहांबायानो। अखा हाबाय थानायाव मा जानो मा मानो जायोना, ओंखायनो न'आवनो दिनै संनानै जानायनोसै आरो। चावमिनखौबो हरबाय आङो, ओमफ्राय बेखौ एवनोसै, दसे एवनोसै, ओमफ्राय बेवहाय मा मा होनांगौ गासिखौबो होजोबनानै लाखानोसै, ओमफ्रायो बेखौ दसे एवनानै होनोसै आरो। अखा हाबाय थानानै जेरावबो थांनो हायाना, दखानावबो थांनो हाया, जेरावबो थांनो हाया, न'आवनो थाबाय थानाय, ओमफ्रायो मा जानो मा मानो जालायलाङोना, ओंखायनो दिनै न'आवनो संनानै जानायनोसै आरो। बेखौ आङो दसे एवबाय थानोसै, एरबाय थानांगौ आरो, नङाबा खामोना, ओंखायनो एरबाय थानांगौ। आंबो बारा संनानै जाफेरा आरो, ओमफ्राय दिनैहाय न'आवनो संनाय नायनानै जानोसै होननानै न'आवनो संबाय आरो आङो। जाबाबो जायाबाबो ओरैनो ट्राइ खालामबाय आरो, ट्राइथ' खालामखानांगौना गासिबखौबो, ओंखायनो आंबो दिनै ट्राइ खालामबाय आरो न'आवनो माबायदि जायो जानाय नायनो होननानै। आंबोथ' संफेराना, ओंखायनो बारा रोंलायलाङा, सोरबा रोंगौबा खोन्थाहर आरो। बेवहाय आङो जिरा मस्ला एसे होबाय आरो, ओमफ्राय दाउदैखौ सिगां एवना दोनखादोंमोन ना, ओमफ्राय नैबेखौ दा बेवहाय हरनोसै आङो। हरबाय नै आं दाउदैखौ बेवहायनो, ओमफ्राय बेखौ दसे एवबावनोसै। ओमफ्राय आंना दा चावमिन एवनाया मोनसिगोनानो आरो, बे जाखाबायानो आरो, मोनजासिगोन। लुगैनाङा दे लोगोफोर आं जानायखौ। जोंना चावमिन एवनाया दा जाबाय, मोनबाय, एबार जानांसिगौल'। नायलांबाय थादो बिदिब्ला, आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, जायाखैबा। नै जानोसै, दा रेडि जाबाय। बे बांसिना आंनि आं बांसिन जायो। ओमफ्राय नै दा जाबाय, आं जानोसै। नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ जोबजासिम। थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। थेंक इउ, लाभ इउ अल, बाय।